खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंनि। खन्थाइखौ लिरदों फुकन बर', जिल्ला उदालगुरि, लाइजाम ख कबिरालि, गामि चुमुरगुरि, झारगां आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आंनि गोसो गोरबो रंजाखाङो गोजोन खुसियै। बेबायदियै गाननाय नुब्ला नायगोमालाङो आं सिरि सिरियै। आंनि गोसो गोरबो इसिंनिफ्राय रंजा खुसियै रंजाखाङो। हाबाब हाबाब मा एसे समायसारनाय, बबेनि जाखो नों सैनाय? गुफुर गावदां अखाफोर बायदि नायगोमा हाबो आं, नायगोमा हाबो आं नोंनि खोमा फैसालि गहेनानि महरथि। जोंख्लाब जोंख्लिब जोंख्लाबनाय नायगोमालाङो आं गोसो गोरबोनि मेगन फैसालिनि सेरजों, गोसो गोरबोजों रंजा खुसियै रंजाखाङो। जारौ गुसुथिनि मिनिस्लु मिनिनायनि इसाराया जावलिया खालामबाय आंनि गोसो गोरबो रंजा खुसियै रंजाखांहोबाय।